दिनैनि जोंनि फिसा फिसौफोरखौ जोङो मोजाङै बे स्कुलाव सरकारि स्कुल दं होननानै जों हगारनायाव जुदि सरकारनि मानसिफ्रा जुदि दायथ' लायाबा आरो जोंनि बे फरायसालिया बोरैहाय देरलांगोन आरो जों बे मोनखानाय फरायसालि सरकारनि फरायसालि बेयावनो जों गायसननानै दोनखानाय स्कुलखौ जों बोरै बुथारगोन जों बोरै फोथांगोन जोंबो बेफोरखौ सानदों। दिनै जों सरकारि स्कुल दं होननानै जों गरिब मानसिफ्रासो हगार हरदों। जोंहा साख्रि बाख्रि गैया, जों फिसा फिसौखौ प्राइभेट स्कुलाव थाखा फैसा होनानै फोरोंनो जोंनाव जेबो गैया, जों हाया, जोंनाव साख्रि बाख्रि गैया, जों खेथि बाथि खालामनानै जानाय। जोंनि फिसाफ्रा जि एसे हायो जों सरकारि स्कुलावनो जों फोरोंगोन आरो फोलावगोन आरो जोंनो सरकारि स्कुलखौ सामलायलांनो थाखाय फोरोंलांनो थाखाय बे सात्रफोरखौ जोंनो फोरोंनो थाखाय फेदेरलांनो फोलावलांनो थाखाय जोंनो फोरोंगिरि बे स्कुलाव नांगौ। थारायबारि गुदि स्कुल आरो फरायसालियाव जोंनो फोरोंगिरि नांथारगौ। दा मथेथे बेयाव सासेल' जानानै दं आरो माने फोरोंगिरिया बाव सासेल' जानानै दङ। बिनिखायनो जोंनो सानै फोरोंगिरि नांगौ होननानै जोङो सरकार बुंहरनाय जादों आरो थिसनहरनाय जादों आरो जेरैखि जायाबाबो जोंनो नांगोन, नांथारगोन आरो जोंनो बेखिनिखौ जोंनो फोरोंगिरि हराबा आरो बे स्कुला ओरैनो थैनानै थांगोन आरो जोङो सरकारनि स्कुल दं होननानै सरकारि स्कुलाव सोदों, जों बे स्कुलखौ फोथैनो सानाखै। बेनिखायनो जोंनो फोरोंगिरिखौ थाब नांगौ। बे फरायसालियाव माने आंल' होननानै बुंजायो, माने आं हारसिंल' फोरोंगिरिया बे 60, 40 बा 50 फरायसाफोरखौ मोजां सोलोंथाइ होनो हानाय अबस्थाया जाथावखाया। बे थिगानो, बे एकदम बयबो हमनानै मोनदां हरखायो। दा बे बेलायाव आंबो नैबे जोंहा SMC कमिटिजों लोगोसे आंबो खावलायनोसो लुबैयो जाहाथे बे फरायसालियाव सानै फोरोंगिरिफ्रा आजिरा मोनलांबाय आरो माने बिसिनि भेकेन्ट पस्टआ दाबो दंखायो। बे भेकेन्ट पस्टआव सानै फोरोंगिरिखौ थिसन हरब्लानो बेवहाय माने गथ'फोरनो एसेब्लाबो माने सोलोंथाइ होनायाव साबसिन जागोनखौ आं नुहुरो आरो। आं दा बर्थमान आं हारसिंब्लाबो माने ओजोंहाय गथ'फोरखौ जा हायो बेखौथ' फोरोंखानांगोन, बेखौ फोरोङोबो। बिनि अनगायैबो माने अफिसाव थांनाय बिदिनो माबा माबि जोबनो गैयै खामानि हरबाय थायो सोलोंथाइ बिफाननिफ्राय। दा अफिसनि खामानिखौसो मावनो ना गथ'फोरनो सोलोंथाइ माने फराफारिखौसो फोरोंनो? बे बेलायाव बिराद माने आख' फाख' जाबाय थायो आरो। माने गथ'फोरखौबो ओरैनो लेंहरनानै माने फोरोङालासिनोबो दोनजाया आरो अफिसनि खामानिखौबो मावालासिनोबो थानो हाया। माने बिराद माने प्रब्लेमाव गोलैनानै दं आरो। दा आंनि आंनिफ्रायथ' माने नैबे फरायसालियावल' नङा, थारायबारि गुदि फरायसालियावल' नङा माने सिंगेल फोरोंगिरिया जोंनि बर' मिडियाम सा ओनसोल बर' जायगा बर' मिडियाम स्कुलफ्राव फ्राय माने अबेबा जिर'आनो जानानै दं, ओमफ्राय फ्राय माने सासेल' जानानै दं। दा बे बेलायाव सरकारखौ आं खावलायनो सानो, जिर' जानायावथ' नांखागोन आरो सासेल' फोरोंगिरियावबो माने सानै साथाम थिसन हरजानायखौ आङो लुबैयो आरो खावलायो आरो थिसन हरनायखौ।